लिपस्टिक काजल आइब्रस थाइसे थाइनै खांलाबायनांसिगोनसो जोङो उफाय गैला बोरै जाबावगोन गाइसनि जों दायो ब्रादार जाजों फुजायाव फैलायबाय आरोना फुजा नायनो दिनै फार्स्ट नालाय बेखायनो फैलायबाय बयबो फैलायदो गाबोन आरो समफोर दंबावो दिनैसो फार्स्ट हाबजेनसैलाय आरोना एन्ट्रि गेटजों नै गेटआबो बेनो बेयो गेट हाबगासिनो दायो स' नोंथांमोना नायलांबाय थादोलाय आरोना भिडिअखौ बे गेट जाहैबाय आरोना फार्स्ट एन्ट्रेन्स बेफोरखौ जों दहाय बानायजोबदोंमोन आरो बे लाइटखौ मेजिक लाइटआ बे गामिनि फुजा नालाय बेखायनो मावनांगौ जायो नै ओरैजाय दं ओरैजाय गगासिनो आरोना दायो बरियानो दायो बारा मानसिफोर गैथ'वा आरोना दासो माबा जादोंना 6:30 गगासिनो दायो मुथि खुलुमग्रोसै ओरैजायबो आरोना माबानि बोलि बाथौनि दङ बेयाव सिजौबो दङ गासिबो आरोना गासिनो खालि टाइम जायाखै नालाय दायो बारा बेखायनो मोजां गोजोनथाव आंनिसिम जुलाफे फुजानि आरोना बेयाव थिगानो जाखायो आंना माला जाखायो जुलाफेबा आप्लागाव दा दसे थानानै फैफिनसैलाय आरोना दायो थांथ'नोसैलाय फैया आरो बे फुजायाव खालि हौवा आरो हिनजावफोरल' सेंग्रा आरो सिख्ला देन्जारिस खाटारनाक आरोना ओरैजाय जुलाफे ओरैजाय सावनि बागान लागाव नायनोसो लागाव जानायनिल' आरोना पक'रा गैया पक'रा औ ए बिसालान 200 हा 200 लादो ए साव लायबाय जानो जाखावनानै थांसैलाय दायो मोजां रादा चावमिन जानोसै मिरामिस बेस दिनै जयगुरु जानानै दं नालाय फुजानि जेबो जाथ'ला स' गाइस बिदिब्ला नै फुजा जागोदाननि साव साखिनायसैलाय आरोना नै ओरै ब्रादारा होगासिनो उखैहाबखाबायनो मानसियावलाय नै लागायसै जाग्रोसै आरोना ओइ फिरसे आरो मोनफैफिनलायबाय आरोना बेरायगासिनो नै दायो मानसिफ्रा बिराद जालायबाय लागाव बिदाजोंसो बेरायखायो आरोना जोंना लागाव ओइ नै ओरैजाय मोसानाय सोलिगासिनोलाय फैलाव फैमारदों दा फैलाव दंब्रा आं नङालै लागाव जाहांदों आरोना दासो माला लिपस्टिक काजल आइब्रस नै ओरैजाय सिख्लाफोरनि मोदानजोब्बायलै आंबो सानदों खेला आरोना बेयो खेला गारनिबोलाय मा गेम जालायखो ए गारियाव सोनाय लागाव मा सोल नोंसो हागोन बेखौ बयग्राया ओरैजाय स्ट्र'आद आरोना नैबेयाव दामा मानसिया जायगाया गैया ओमफ्राय ओरैजाय ट्रेन दासो जाहांदों फुजाया लागाव नायनि बाब छुईलाय बिसां टिकट काउंटर से आप लोग टिकट लीजिए स्ट्र'आद आरोना इयाव ओमफ्राय ओरैजाय ट्रेन लागाव स्टार्ट जाजोब्बाय आरोना 50 थाखा
मिनि ट्रेन दायो जों ट्रेन गाखोनाय नायगासिनोलै आरोना सानैजों गल'ल'नो फैसाबोथ' गैखाया गाखोनो हाखाया नालाय भिखारि अबस्थाया थाइसे थाइनै खांलाबायनांसिगोनसो जोङो उफाय गैला थाइसेबो गैला बोरै जाबावगोन